दा जोंनो दिनै स्टार्टिं ओमफ्राय आंनि इउटुब चेनेलाबो एक्सिडेन्ट जादोंमोन नालाय ओमफ्राय आं दा रिकभार खालामफिननानै मास मोनसेनि उनाव आङो रिकभार खालामफिनबाय एकाउन्टखौ ओमफ्राय दा जोङो जारनि खालामगोन आलिबागसो 180 लाबाय सासेयाव नै बिथांमोना सानै ओमफ्राय आं साथाम गासै बिदिब्ला नायनांगौ थादो भिडिअखौ माबायदि नांदों रितुराज माबायदि फाइनालि जों ओंखारबाय लोगोफोर ओमफ्राय दा Alibag स्टेसन मोनफैबाय बास स्टेसन आंखौ गोसो फैनानै बागि दं नावनो बागि ओमफ्राय रितुराज फैदों गारिनिफ्राय ओंखारनानै एसे फ्रेस खालामबाय ओमफ्राय देहाखौ एसे फ्रेस खालामबाय नै दा जों जानाय लोंनाय गाननाय लोंबाय दे ओमफ्राय दा लैथो मोनहैबाथाय आङो खिन्थिसिगोन दा अट' हमबाय बासनिफ्राय ओंखारनायनि अट' फिसा बिदि जाखायो जिम बोनाय गवायाव फैनाय बायदि मोनलायलांदों माथो रितुराज गवायाव फैदो बेसे लादों हा लोगोफोर हाबनोसै आलिबागाव नै आलिबाग आलिबागाव फैदों ओमफ्राय जों दा नैखि फैबाय ओमफ्राय बेवहाय ना लोगोफोर बेवहाय गोबां खेला जायो बेवहाय ओमफ्राय उट ओमफ्राय बाइक दङ ओमफ्राय गराय दङ ओमफ्राय नाव दङ बेवहाय लोगोसे गासिखौबो नुदों मागोन नावनाय देग्लायसो फार्स्ट ना आङो सेकेन्ड टाइम फैबाय लोगोफोर सिगांबो 1.5 बोसोरसोनि सिगां फैदोंमोन आङो बेवहाय आलिबागाव ओमफ्राय नै बाइक साखावनायफोरखौ नुबाय नोंथांमोन नै बाइक साखावनायफोरखौ जों दा गाखोनोसै लोगोफोर थांसिगोन दसे उनावनो बिथांमोना नायलायबाय थादोंमोन ओमफ्राय नै दंफैयो ओमफ्राय गोदो 200 बोसोरनि सिगांनो बेवहाय ब्रिटिशफोरा बानायलांनाय ओमफ्राय बे एरियानि मुंखौनो बुङो आलिबाग ओमफ्राय बेयाव बारबोबाय दैया ओमफ्राय दा रानलांबाय बे जों बे दैनिफ्राय मोनफैबाय मोननाय जाबाय बिसोरो ओमफ्राय जों दा बे मन्दिराव
लोगोफोर जों दा ना खादिया ओमफ्राय नै दा जों थांबाय दङ रितुराज बोरै नांदो इयाव फैनानै आलिबाग एरियायाव ओमफ्राय बे एरियाखौ होनो हा गेटखौ मोनबाय दं गराय गारियाव गिदिंदोंमोन बेनिफ्रायनो जों नै ससे थांना थांगोन Berapa ribu?